आं दायो दावदै एवनो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दावदैखौ मा स्टाइलाव एवो आरो आंनि एवनायनि स्टाइला माबोरै, आं बेखौनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे शेयार खालामनो लुगैबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय नैबे जाबाय हांसो बिदै दैब्रै लादों आङो। ओमफ्राय नैबे खुरैयाव आङो मा बुङो जिरनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय नैबे जाबाय लाइ लाफा भाजा एवगोन आरोना आं लोगोफोर। ओमफ्राय दावदैया हांसो बिदैसो आरोना। ओमफ्राय बेखौ आङो अमलेट खालामा, बेखौ आङो माने गलाय गथायनो आङो पियास सामब्राम बिलाइ बिदि बायदिसिना होनानै एवगोन आरोना आं लोगोफोर। दावदैखौ आङो जिरनानै खुरैयाव लाग्रोबाय। ओमफ्राय आङो दायो एवनोसै आरोना लोगोफोर। नैबे जाबाय सामब्राम बिलाइ, ओमफ्राय सामब्राम सेरनानै लाग्रोबाय आङो। दा बेखौ एवनानै लाग्रोनोसै आरोना सामब्रामफोरखौ। संख्रि एसे हरग्रोनानै लाबाय आङो। बेनि उनावहाय आङो रंखौबो हरनानै लाग्रोखाबाय। ओमफ्राय एवबाय थानोसै खामजासे। एवनाया जाबाय, दायो आं दावदैखौ हरनानै लानोसै। ओमफ्राय मोजां एवफ्लेजोबनोसै आरोना लोगोफोर। दहायनो आङो माने दुन्दिया होनांगौमोन, ओमफ्राय दुन्दियाखौनो होनो बावगारबाय। ओमफ्राय आं दासो एसे मिजि मिजि हानानै होनोसै आरोना। जेबो नङा, दाबो होजागोन। प्लास्टिकआव सायना दोनखादों। सायना दोनखादों, ओमफ्राय ओरैनो मिजि मिजि हानानै होनोसै आरोना आं। दुन्दिया मोनखांनानै होबाबो जेबो जाया। मोनबायानो आंना दावदै एवनाया। आं बेबायदि एवो आरोना लोगोफोर। नोंथांमोना माबायदि एवो दावदैखौ? आमलेट बानायबाथ' बेलेग जागोन। ओमफ्राय बेखौ आङो गलाय गथाय एवबाय नालाय बेबायदि एवबाय आरोना लोगोफोर। आमलेटआथ' आरो बेलेग जाखायो, फिथा बायदि। संख्रि एसे खम जादों, संख्रि एसे खम। नै मोनबाय आंना दावदै। दायो आं बेखौ नैबेयाव दोननोसै। मोनबाय आंना दावदैया।
ओमफ्राय आं दहायनो नैबेयाव दालि संखांना दोनखाबाय। खर'बो खुलियासै खानायाव माने दहाय आं न' सिबदोंमोन ना, ओमफ्राय धुला नांजानो गिनानै खानाय खाना लादोंमोन, बेनि थाखायनो आङो दोनबाय थाबाय बिदिनो। ओमफ्राय ओंखाम मैगंबो संखांलाय लांबाय आरोना लोगोफोर। संनाय खुरनायावनो बेस्थ' जाग्रा जाबाय। हाबा जाखांनायनि उनाव लाइफआ ओरैबायदि चेन्ज जायो मा बुंनो आरोना लोगोफोर। सिख्ला समावबा गोसोबायदि जा था मबाइल नाय जेबो सिन्था गैयामोन, खिन्थु हाबा जाखांनायनि उनाव आरो बेबायदि बोरै जानो नङा होमबा लोगोफोर। गाव जायाबाबोथ' हौवा दङ, बेवाइ दङ, आरो बिहाव बिखुनजो दङ, बिसोरनोथ' संना जाहोखानांगोन ना लोगोफोर। उफाय गैया आरोना लोगोफोर, बेनो संसार। नै आं लाइ मैगं संगासिनो र'। लाइ भाजायाबो मोनहां मोनहां जाबाय आंहा लोगोफोर। एवनानै माहायल' जाबाय। जों गगा मोनगासिनो दङ नालाय, बेनि थाखायनो जों जाया बेखौ। आइल'सो जानाय जागोन गाव हारसिं। एवना होनोसै होननानै एवबाय आरोना आं लोगोफोर। मैयानि गाइखेर एसे दङ, साहा एसे फुदुंना लोंनोसै। साहा एसे फुदुंना लोंनोसै। गाइखेरखौ फुदुंनानै लाग्रोबाय आङो नै लोगोफोर। साहा एसे लोंनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय बाबाजों ओमफ्राय आलासि सासे आनै दङ, ओमफ्राय बेजों लाल साहा लोंगोन आरोना, गुजुनाय जाबाय थानायनि थाखायनो बिसोरो लाल साहा लोंगोन आरोना, संख्रि साहा। ओमफ्राय जोंनिया नै गाइखेर फुदुंदों, सिनि साहा लोंनोसै, गोदौफावसिगोन नै। उफ उफ अरखौ फिसा होबाबो जाला माथो। साहाया जि मोजां गोदौबाय आंहा लोगोफोरनि। बाबानि थाखाय आङो लाल साहा बानायबाय नै हाइजें होनानै, संख्रि साहा। ओमफ्राय नै जोंना गोदौबाय थादों। साहाफोरखौ माने गोबाव गोदौ होयोबा ना अरखौ फिसा होनानै, ओमफ्राय गोथाव जायो आरोना, बेनिखायनो आं गोबाव गोदौ होबाय थादों। बेयावबो आं हाइजें एसे होना होदों, गोथाव जानायनि, मोदोमना जानायनि। गोदौसिगोन नै बेबो। नैबे जाबाय बाबानि, ओमफ्राय नैबे जाय आनै, आंखौ आनै जायो आरोना, बिबागिन सासेनि। ओमफ्राय नैबे जाबाय आइनि, ओमफ्राय नैबे आंनि। आं बेखौ इसिङावनो गालांसै, आं न' माने रुमाव लोंनोसै आरोना। ओमफ्राय नैबे जाबाय निमकि, आं दायो हैनोसै बिसोरनो। हैना फैग्रोनि सालोंसै। ओरैबायदि गोथाव जाखादों, हाइजें होदोंना, मोदोमदों आरो। मैया बानायनाय अनासि फिथाबो दंमोन, ओमफ्राय जायासै आङो, निमकिजोंनो जानोसै।